बर' हारिनि सोरबा बर' फिसाया बर' हारिनि सोरबा लिडार दैदेनगिरिफ्रा सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि आइडिय'लजि आरो फिल'सफिनि गोथार महर मुस्रिखौ मानहानि खालामोब्ला मानहानि खालामनो सिमां सुजुदोंब्ला साजा होगोन 100% सियर साजा होगोन गोसोआव लाखिखा। गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोसे आंनि बुंलांनाय मोनफ्रोमबो रावफोरखौ नोंथांमोना बिजिरखांनायनि उनावहाय भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। जाय समावनोखि एनडिबिबो गैयामोन बिएलटिबो गैयामोन बै समाव सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बेनाराव दाजानाय एक्स भलन्टियार फर्स जाय समावनोखि दंफांनि खुन्दा लानानै आखायाव लानानै हारि रैखाथिनि थाखाय आसाम पुलिसजों आसामिसफोरजों दावहा नांनो गोनां बायथ' जानानै फैदोंमोन। मानि थाखाय? जोंनि गणतान्त्रिक लामानि सैथो लामानि बर' हारिनि थाखाय आलादा रायजो सेपारेट बड'लेण्ड डिमान्डखौ बिसोरो अत्याचार खालामदोंमोन। जोंखौ बुग्लि सुग्लि ना बायदिसिना रोखोमनि अत्याचार खालामदोंमोन। गणतान्त्रिक लामानि आन्दोलन खालामनायाव बिसोरो जोंनि बर' फिसाफोरखौ आन्दोलन खालामनो थांनायाव सिलाइनि खुन्दाजों सिलाइनि गुलिजों बायदिसिना टर्चार खालामबोदोंमोन। जायनि थाखाय अत्याचार मोनसे स्टेज थांदों बायध' जोंथ' हारिखौ सेफटि खालामनांगोन। बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जों सेफटि खालामनांगोन ना खालामनाङा? अब्ला जोङो जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनोब्ला बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ रैखाथि होनांगौब्ला जोङो गोदान राहा लामा लानांगौ ना लानाङा? बे गोदान राहा लामानि थांखियै जों बबे मोनसे राहा लामाखौ लायोब्ला जोंनि बर' हारिया सेफटि जागोन, रैखाथि मोनगोन, बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा रैखाथि मोनगोन? बेफोरबायदि गोबां रोखोमनि सावरायनायनि गेजेरजों एनडिएफबिआ जोनोम जाबाय। बेनि उनावहाय फैयै बिएलटिआ जोनोम जाबाय। आरो मोनसे खोथा बुंगोन आङो, जोंनि बै समाव जालांनाय जों गावजों गावनि गेजेराव जेसेबांखिनि जाथायफोरा जानानै थांदोंना बेनि गेजेरावबो बे गुबुन हारिनिनो आखाइ दङ। स्पेसियेलि बे आसाम स्टेट होननानै बुङोब्ला जों सोरखौ बुंगोन? एग्जाम्पल होनांगौ दरकार गैया। जोंनि बर' हारिनि सुथुर, ट्राइबेल हारिनि सुथुर, बिसोरनो जोंनि ट्राइबेल हारि बिदा फंबायनि गेजेराव हाबसोमनानै बै सासेखौ एथुदों, बै सासेया जेबो मिथिदिया, बै सासेनाव थांनानै लगायनानै हैबाय जे नोंखौ बै आमखाया एदावदों होननानै। मिथिबाय? नोंनि फंबायखौ बै आमखाया सिथारबाय होननानै बेफोरबायदि डार्टि मोनसे इसुजों जोंनि बर' फिसाफोरनि बिखायाव बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि फिसाफोरा बै समाव गेलेदोंमोन। आरो बै समाव जोंनि बर' फिसाफ्रा मिथिस्लाबैयाव उदिस मोनस्लाबैयाव गावजों गावनो नै दानलाय सुलाय खालामबाय, गावथारलायबाय, बायदिसिना गोबां रोखोमनि माने दुखु गोनां जाथावथारि जारिमिनफ्रा जोंनि बर' हारिनि बिखायाव जानानै थांदोंमोन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दा बैफोर जालांनाय जाथायफोरखौ जोङो जेब्लाबो माने आखाइ खबजबनानै जोङो माने दुखु मोनो। जोङो इसोरनाव आर'ज गाबो, आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबो बैफोरबायदि समखौ जेन जोंनि बर' हारिनि बिखायाव दा लाबोथोंसै आरो दा सोमजिथोंसै। नोंगोना नङा रायजो राजा नोंथांमोन? आरो जों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै हमदांनो हाबाय, दिनै जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव माबा मोनसे बुलाय सुलाय जादोंब्ला बेनि आन्दोनि गुबै दायनिगिरिया जाबाय गुबुन हारि। जों दिनै मिथिबाय। नाथाय मोनसे साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, प्रमद बर'आ दिनै गुदुं गुसु गासैबो गुबुन हारिनि एन्टि गोसो गाज्रिफोरखौ मिथिखासेयावबो दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव फैखांनायनि उनावहाय जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरखौ रायखां दिनै पलिटिकेलि जोंनि बर' फिसाफोरखौ गावस्रा होनो बिथाङा नाजागासिनो दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय दिपेन बर' बिथाङाबो बै बिपिएफ गभर्नमेन्टनि समाव आइजें दंमोन, दानलाय सुलाय जायोमोन, बायदिसिना बर' अना बर'नि माखासे पलिटिकेल पलिसिफोरा जादोंमोन, बायदिसिना गोबां रोखोमनि जाथावथारि डायलग मारिनायखौ जों दिनै नुनो मोनदों। दा बैफोर जेब्ला समाव बिपिएफआ बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय दंमोन, दा बै समाव मानगोनां एनडिबि ब्रादार्स मोनाबो आखायाव आइजें लानानै हारि रैखाथिनि थाखाय दावहा नांबाय दंमोन। आरो बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गणतान्त्रिक लामाजों बड'लेण्ड सेपारेटेड डिमान्डआ जागासिनो दंमोन। दिनै बर' अना बर'नि बाथ्राखौ बुङो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंनो थाङोब्ला बड'लेण्ड मुभमेन्टनि फ्राय मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुभमेन्टआवनो बे अना बर' हानजानिफ्रायनो डिस्टार्ब खालामबोनायखौ जों दिनै एसेब्लाबो नुबोदों। गाबोन बायदि जुदि बड'लेण्ड मुभमेन्ट दंब्लाथाय बे अना बर' हानजाया बै गाबोन बायदियाव आसाम बन्द
साखा बन्द बायदिसिना बन्द होथेनानै होबोबाय थादोंमोन। दा बेफोरबायदि गोथां जारिमिनफोरखौ मिथिखासेयावबो पलिटिकेलि गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ नोंसोरो डिभाइड खालामनानै सेवहांगार खालामलांनायनि माखासे पलिटिकेलि षड़यन्त्रखौ नोंसोर लागासिनो दं नामा? दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफोरनि पकेटाव माबोरैहाय कौटि कौटि रांफोरा थाखो, माबोरैहाय फैखो, माबोरै मोनखो, बेबो साननो गोनां बाथ्रा। आरो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव जालांनाय जाथायफोरखौ लानानै जों जुदि सोंखारिलायबाय थायोब्ला, फेर फाथिलायबाय थायोब्ला मालाबाबो जोंनि बर' हारिया मोनसे प्लेटफर्माव थानानै जों इउनाइटेड जानानै जोंनि हारिनि आद्रा थानाय सिमां आरो थांखिखौ जाफुंहोनो हानाय नङा। दा दिनै मोनसे बाथ्राखौ बुंगोन आङो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै स्पेसियेलि प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियार बेनिफिट्सनि थाखाय जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरखौ रायखां पलिटिकेलि इस्यु खालामनानै गावनि पलिटिकेल क्रेडिट लाबाय थादोंब्ला बियो जोबोद गोरोन्थि जागोन। लोगोसे दिनै दा समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोख्रों बिबानगिरिफ्रा दिनै पलिटिकेल फैसाजों खाजानानै दिनै माहारिनि माखासे मावनो गोनां, माहारिनि माखासे जालांनाय जाथायफोरनि एगेन्स्टआव गसंनानै बिथांमोना बाथ्रा बुंनायनि बिथांमोना दिनै सम गैला। जोबोद दुखुनि बाथ्रा। गोदोनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा नेम निथि, जा दैदेनगिरिफोरमोन, बैसोर जेब्लायबो हारिनि थाखाय सानबोदोंमोन, हारिनि इयुन जेनेरेसननि थाखाय दिनै बिथांमोना बाथ्रा बुंबोदोंमोन। जोंनि बर' हारिनि सोरबा बर' फिसाफ्रा इलिगेलि माबाफोर दुखु सारजाला सहायनांनोब्ला बिनि एगेन्स्टआव गसंथानानै बाथ्रा बुंबोदोंमोन, सोंखारिबोदोंमोन। नाथाय दानि दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्डनि उनावहाय दिनै सोरबा बर' फिसाफ्रा माबाफोर दुखु सारजाला सहायनांदोंब्ला बै बर' फिसाखौ माने जाज खालामग्रोनाय जायो। बे बिपिएफनि ना बिजेपिनि ना इउपिपिएलनि। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दिनै जुदि जों गावजों गावनो पलिटिकेलि जाज खालामलायनानै जों जुदि हेफाजाब हैलायनाय बाथ्रा बुंलायनाय स्टेजाव जुदि थाबायब्ला आरो बे स्टेजखौ जों नुबायब्ला जोंनि बर' हारिनि बेसेबांबा मेलेमजिबि जोहोलावजोफोरा बे बर' हारिखौ रैखाथि होनो थांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांबाय। दा बैसिनि गोथार जिउमाखौ दानि जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा सनमान खालामनो रोंदोंना, सिबिनो रोंदोंना? मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै दा समाव जानाय गोथां जारिमिननि बाथ्राखौ जोङो रायखांनो हागौ, जोंहा रायखांनो हानाय मोन्थाय दङ। नाथाय जालांनाय जारिमिननि बाथ्राफोरखौ जायखिजाया लिडारानो जा पलिटिकेल इस्यु खालामनानै जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल गेलेनो सानदोंब्ला गोजानाव थाखायब्ला मोजां जागोन। लोगोसे मोनसे बाथ्रा, सोरबा जोंनि बर' हारिनि लिडारा, दैदेनगिरिया जाथावथारै कमेन्ट शेयार खालामदोंब्ला जों रायजो राजानि सिगाङाव बै लिडारखौ आसि थुनानै बाथ्रा बुंनायखौ खर' सानांगौनि जेबो दरखार गैया। बेनि बुंलांनाय बाथ्राखौसो साननो गोनांनि जोबोद दरखार दं। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै मा हानायखौल' निमाहा बिहोदों, हायैखौ माने सिरि दोनदों नामा? हानायखौल' माने नारसिनदों, हायैखौ माने ओरैनो दोनदों। जोंनि बे दा समनि समाजा ना होमबा, समाजनि जिथु नेमखान्थि जोंनि बर' हारिनि, नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ। आरो प्रमद बर' बिथाङा बिटिसि गभर्नमेन्टखौ माबायदि हालोदाव थानानै सालायगासिनो दङ बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै रोखा मिथिजोब्बाय। दिनै प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्टनि समाव मिशन भिजननि बाथ्रा, सुपार 50नि बाथ्रा, मोजांनि बाथ्रा। दिनै बिथांनि मिशन भिजननि गेजेरजों, सुपार 50नि गेजेरजों जोंनि बर' हारिनि सोरबा बर' फिसाया इउपिएससि एग्जामनि थाखाय, एपिएससि एग्जामनि थाखाय कचिं लाखांनायनि उनावहाय साफा साफा आइपिएस आइएएस अफिसार जानो हायोब्ला जोबोर मोजांनि बाथ्रा। नाथाय बेबायदि सुबिदाया 2003 बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो लानानै फैखानायखा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो बेफोरबायदि सुबिदाखौ मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो बिथांनि बै 17 इयार्स बिटिसि गभर्नमेन्ट सालायनाय समाव होबोबाय थाखादोंमोन। नाथाय बै समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मिशननि मुंखौ दोनाखैमोन। बे स्किमफोरखौ, बे सुबिदाफोरखौ होनायनि एगेन्स्टआव मोनसे मिशनखौ बिथाङा मुंख'नानै लिरनानै बिथाङा फोसावनानै जोंनि सिगाङाव होआखैमोन। खारन जेबो मिशननि मुं लायालासे गोबां माने स्टुडेन्टसफोरखौ बिथाङा सुबिदा होबोदोंमोन। दिनै प्रमद बर' बिथाङा बेखौ मोनसे मिशननि मुं होनानै बे मिशननि गेजेरजोंनो माने कचिं लानायनि थाखाय सुबिदा होदों, कचिंनि थाखाय गोबां रोखोमनि फेसिलिटिफोर होदों। आरो बे फेसिलिटिया सेम टु सेम मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो बै समावनो होखाबोखानायखा। लोगोसे दानि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि थासारिखौ रिलेटेड खालामनानै जों जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला प्रमद बर' बिथांजों थाफानाय माखासे लिडारफोरा, माखासे सामसागिरिफ्रा
आमखाया बीपीएफ गभर्नमेन्टनि समाव मावबोनाय ठिकादारसो आमखाया हाग्रामानि ठिकादारसो बेफोरबायदि सोंखारिनाय खन्थाइनाय बाथ्राफोरखौ बुंनायखौ जोङो दिनै नुनो मोनबाय थायो आरो बेफोरबायदि बाथ्राखौ जायफोर सुबुंफोरा दिनैसिमहालागै बुंगासिनो दङ बैफोर सुबुंफोरा दिनैयो बीपीएफ गभर्नमेन्टनि समाव अर्थात मानगोनां हाग्रामा महिला रिसार्चनि बीटीसी गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि जालांबाय सीआईटी जालांबाय दिनै गोबां माने लामा दालांफोर जालांबाय दिनै शपिं मलनि बाथ्रा दिनै मेडिकेलनि बाथ्रा आरो मोस्ट इम्परटेन्टलि दिनै ट्रेन्सपर्टनि बाथ्रा दिनै बड'लेण्ड बासनि बाथ्रा दिनै गहपुर लखिमपुर गसाइगाव आप टु जेराव बर' मेजरिटि एरिया दङ बे मेजरिटि थानाय जायगायाव दिनै बड'लेण्ड बास ट्रेन्सपर्टनि फेसिलिटिखौ दिनै मानगोनां हाग्रामा महिला रिसार्चनि बीटीसी गभर्नमेन्ट दैदेननायनि समावनो होदोंमोन आरो दिनै स्पेसियली गेस्ट हाउसनि बाथ्रा दिनै गेस्ट हाउस जेरावनोखि जोंनि बर' फिसाफ्रा दिनै बेंगलाव थांबा दिनै दिल्ली मुम्बाइ खोथायाव खोथा ना होमबा दिनै अबा दार्जिलिं थाङोब्ला ना होमबा जोंहा थानो हानाय थाहैनो हानायनि माखासे सुबिदाफोरखौ माने बानायनानै होदोंमोन दा दिनै बिथाङा प्रेक्टिकेलि जेबो बाथ्रा बुङालासिनो बिथाङा माने लासै लासै गावनि पलिटिकेल केरियारनि गेजेरजों बिथाङा गोबां रोखोमनि माने आन्दायै डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावबोबाय थादोंमोन दिनै जाय गेस्ट हाउसखौ मानगोनां हाग्रामा महिला रिसार्चआ 3 कौटिनि बाजेटाव बानायो बिथांनि 3 कौटियाव बानायनाय गेस्ट हाउसखौ फ्रम बर' बिथांनि गभर्नमेन्टआ मा रिपेयारिंनि मुङाव माने 12 कौटि नांगौ अब्ला नायदो बाथ्राखौ एसे रिलेटेड खालामनानै नाय जेराव 3 कौटियाव मोनसे गेस्ट हाउसआ दिनै लुफुंजायो बे 3 कौटियाव लुफुंजानाय गेस्ट हाउसखौ रिपेयारिं खालामनो 12 कौटि रांनि दरखार जायो प्रमद बर' बिथांनो बेसे साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअनि जोबथियाव मोनसे बाथ्रा बुंलांनोसै आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड' साहित्य सभा बे मोननै आफादा जोंनि बर' हारिनि बयनिख्रुइबो गोथारसिन गोहो गोरासिन आफाद होननानै आं सानो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दिनै एबसु आरो बड' साहित्य सभा बे मोननै आफादाव जोंनि बर' हारिनि जायफोर मेलेमजिबि सुबुंफोरा बिबानाव थानानै बिबानखौ लानानै बिबानखौ मोननानै बुहुमनि बर' फिसाफोरखौ दैदेनलांनो गाइड खालामनो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनदों जेरैबायदि बिबानाव थानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दैदेननानै लांनो थाखाय सुबिदा मोनदों थिग बेफोरबायदिनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ समान थाखोआव लानानै जेन दैदेनलाङो जेन गाइड खालामलाङो जेन फोसाबलाङो बेखौसो जों माने मिजिंथिगोन लोगोसे जोंनि बीटीसी पलिटिकेल सिस्टेमजों रिलेटेड खालामनानै पलिटिकेलि इस्यु खालामनानै सोरबा दैदेनगिरिया सोरबा बिबानगिरिया बुहुमनि बर' फिसाफोरखौ पलिटिकेलि डिभाइड खालामनो नाजादोंब्ला डिभाइड खालामनो थाखाय सिमां सुजुदोंब्ला किन्तु मोजां जानाय नङा आं सिदा बुंखादों दिनै जों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा इउनाइटेड जानांगौ नों दिनै बीपीएफआनो जा नों दिनै इउपिपिएलआनो जा नों दिनै जायखिजाया पलिटिकेल पार्टियावनो थायाथों मानो दिनै पलिटिकेल इस्युखौ लानानै जोङो एखेबारे गावजों गाव माने हुसा हुसि सोंखारिलायनाय बेफोरबायदि खालामनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै पलिटिकेल इस्युजों जों गावजों गाव माने जुजिलायबाय थानानै जेबो मुलाम्फा मोना जों जास्ट फर इउनाइटेड जानांगौ आरो जोङो फुल फ्लेजेड आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हायागौ मानि जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो बै एनटि बड' बे आसाम स्टेटनि सिङाव थानानै अयथासार खालामजाबाय थागोन माबोरैहाय जोंनि बर' हारिनि बिखायाव दिनैसिमबो देवानि साइज गुनजेत आखुनि लिडार दैदेनगिरिफ्रा जोबनो थाङाखै आरो फ्राय मेजरलि गुनजेत आखुनि देवानि साइजनि लिडार दैदेनगिरिफ्रासो जोंनि बर' हारिनि बिखायाव गसंनानै बर' हारिखौ दैदेननो गोबाङानो सुबिदा मोनगासिनो दङ नाथाय समनि फाखनाव समनि आन्दायनायाव जों बैफोरबायदि सुबुंखौ दिनैसिमबो सिनायनो हायाखै आरो माखासे लिडारफोरखौ जोङो गोथाङै गोथां दिनै सिनायनो हाबाय हमनोबो हाबाय नाथाय अब्लाबो जोंनि बर' हारिनि माखासे बर' फिसाफ्रा दिनै सांग्रांथि गैया जायनि थाखाय दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि बिखायाव बर' फिसाफ्रा आलाय सिलाय गुलाय गुजाय गावजों गावनि गेजेरावनो नोंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि